खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुबुन रायजोआव आसामनि सासे लाइमोननि जिउ खहा। भट साननायाव रैखाथिनि थाखाय कंग्रेसआ थियारि, मोन 7 टीमनो स्ट्रं रुम नायदिंनायनि जर'खा बिबान। पवन खेरानि जामिन आर'जलाइखौ नेवसिगारबाय, जायखिजाया समावनो हमजानो हागौ। राङापारायाव 2 मोसौ सिखाव हमदों। अपिनिल केस, 2 दायनिगिरिखौ जिउनि साजा फोसावनो दाबि खालामदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुबुन रायजोआव आरोबाव सासे असमिया लाइमोननि जिउ खहा। केरेलायाव जिउ गोमादों जामुगुरि हाटनि प्रणब बरुवा मुंनि लाइमोना। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जामुगुरि हाट पासिगावनि थागिरि प्रणब बरुवानि गोथै सह'खौ केरेलानि मोनसे रेल स्टेशनाव बोखांनो हादों। थांनाय 18 एप्रिलखालि गुबुन लोगोफोरजों लोगोसे खामानि नागिरनानै केरेला फारसे रावना होदोंमोन प्रणब बरुवाया। नाथाय साननै सिगाङाव प्रणबआ रुंसारि जाबाय होनना थांफानाय लोगोफोरा खौरां हरनायाव नखरनि सुबुंफोरा सोमोनाङो आरो दुखुजों बायग्लिलाङो। सासे फिसाज्ला आरो सासे फिसाजोनि बिफा प्रणब बरुवाया सोमोनांथावै जिउ गोमानायखौ गोरलैयैनो गनायना लानो हायाखै नखरनि सुबुंफोरा। बबेखानि बे जाथायनि हेंथायै नखरनि सुबुंफोरा जामुगुरि पुलिस थानायाव एजाहार होबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। फैगौ 4 मेआव आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट सानगोन। भट साननायाव रैखाथिखौ नोजोर होनानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ गोख्रों राहा लादों आरो मोन 7 टीमनो गेदेर बिबान होदों। भट साननायनि समाव जायखिजाया रोखोमनि गाज्रि जाथायखौ होबथानो थाखाय एपिसिसिआ बे जर'खा राहाखौ लादों। एआइसिसिनि गाहाय नेहाथारि आरो आसामनि इसार्च जितेन्द्र सिंह आरो एपिसिसिनि आफादगिरि गौरब गगैआ सावरायज्लायनानै रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव दावबायनो थाखाय टीम दानाय जादों। बे टीमफोरा जिल्ला थांनानै इभिएम दोननाय स्ट्रं रुमफोरखौ नायगिदिंगोन आरो दोलोनि मावथिफोरजों लोगोसे सावरायगोन। बे हाबाफारिया 25 एप्रिलनिफ्राय जागायगोन। रिपर्ट बायदिब्ला देबब्रत साइकियानि दैदेननाय टीमनो तिनिसुकिया, डिब्रुगड़, शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाट जिल्लानि बिबानखौ होदों। साहा आसामनि जिल्लाफोरनि बिबानखौ रिपुन बरा दैदेननाय टीमनो होनाय जादों। बेबायदिनो गेजेर आसाम आरो हाजोआरि ओनसोलनि बिबानखौ शिबामणि बरा आरो दिगन्त बर्मननो होदों। बिसोरनि टीमा हजाइ, नगाव, मरिगाव, कामरुप मेट्र', नलबारिजों लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासावआव नायगिदिंगोन। आफां आसामनि जिल्लाफोरनि थाखाय रकिबुल हुसैननि दैदेननायाव मोनसे टीमा बरपेटा, बङाइगाव, धुबरी आरो गवालपारा जिल्लाफोराव दावबायगोन। गुबुन फारसे बराक सेरफाङाव अजित सिंहनि दैदेननाय टीमा आरो बिटिआर ओनसोलाव मेहेदी आलम बरानि दैदेननाय टीमा दावबायनानै नायगिदिंगोन। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि रामना बरुवाया प्रेस बिबुंसानि गेजेरजों बेखौ फोरमायदों। जायखिजाया समावनो हमजानो हागौ कंग्रेस दैदेनगिरि पवन खेरा। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव कंग्रेस दैदेनगिरि पवन खेरानि जामिन आर'जलाइखौ नेवसिगारबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिंकी भुया शर्माया पवन खेरानि हेंथायै क्राइम ब्रान्चआव एजाहार होदोंमोन। बे एजाहारखौ बिथा खालामनानै तेलेंगाना गोजौ बिजिरसालिया पवन खेरानो सप्तासेनि थाखाय ट्रेन्जिट अग्रिम जामिन होदोंमोन आरो उननि जामिननि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव फैनो बिथोन होदोंमोन। नाथाय तेलेंगाना गोजौ बिजिरसालिनि बिथोनखौ नेवसिनानै खेरानि जामिन आर'जलाइखौ नेवसिगारो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रिंकी भुया शर्माया आसाम, भारतनि गुबुन जायगायाव सम्पति थानायजों लोगोसे आमेरिकायावबो 22,000 कौटि रांनि कम्पानि दं आरो 3 हादर फारियै UAE, इजिप्ट आरो एन्टिगुआनि पासपर्ट दं होननानै बिधानसभा बिसायख'थिनि सिगां पवन खेराया अजद होदोंमोन। बे अजदनि उनाव रिंकी भुया शर्माया क्राइम ब्रान्चआव एजाहार होदोंमोन आरो बेनि उनाव पवन खेराया खारखुमानानै दंमोन। पवन खेरानि बे अजदफोरा गासैबो नंखाय होननानै फोसावदों भारत सरकारनि बायजोआरि मन्त्रालयाबो। बबेखानि पवन खेराखौ नागिरनानै आसाम पुलिसनि मोनसे टीमा दिल्लीयावबो दंहैखायो होननानै सुलुङाव फोरमायदों। राङापारायाव मोसौ सिखाव हमनो हादों। राङापारानि गुबुन गुबुन ओनसोलाव मोसौ सिखावनि उदखार सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो राङापारा पुलिसआ थाना बेन्दोंनि रुपाजुलि साहा बागानाव मासे मोसौजों लोगोसे 4 सिखावखौ हमनो हायो। सानजौफु 12 रिंगासोआव रुपाजुलि साहा बागाननि 13 नं ब्रान्चआव 4 सिखावनि हानजाया AR1J8987 नम्बरनि स्कर्पिय' गारियाव मासे मोसौ दैखांना लांखुमानाय समावनो राइजोफोरजों हमजायो। रिपर्ट बायदिब्ला राइजोफोरा 4 मोसौ सिखावखौ गारिनिफ्राय बोख्लायनानै बुग्लियो आरो उननि समाव राङापारा पुलिसनो गथायनानै होयो। 4 मोसौ सिखावखौ रहा दिख्लियाटिनि साहेब आली, तेजपुर परुवा गुटलंनि जाकिर हुसेन, सिराज हुसेन आरो साइफुल हक होननानै सिनायथिनो हादों। सिखावफोरनिफ्राय बोखांनो हानाय मोसौआ रुपाजुलि साहा बागाननिनो दानियेल बागनि होननानै मिथिदों। बबेखानि पुलिसआ केस फाइल खालामनानै सरासनस्रा नायबिजिरनायखौ जागायो आरो सिखावफोरखौ जोबथेसालियाव दैथायहरो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रायजो नाङै सोमावग्लुंनाय अपिनिल बुथारनाय जाथायनि जोबथा राय होनानै समबारखालि
सा 20 सुबुंखौ दायनिगिरि फोसावदों नगाव बिजिरसालिया। बै सा 20 दायनिगिरिनि सायाव दिनै बिजिरसालिया साजा फोसावगोन। अपिनियेल बुथारनाय दायनिगिरिफोरनो बिजिरसालिया साजा फोसावनायनि सिगां मोन्नैबो हान्जानि उकिला बिजिरसालियाव गावबा गावनि जुक्तिखौ होदों। दायनिगिरिफोरनि उकिल मानस सरनियाया खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला बे केसआव दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा होनो हागौ, नाथाय जिउनि साजा एबा थैनायनि होनो हाया। साजाया जियानो जाया मानो गोजौ बिजिरसालियाव आर'जलाइ होगोन। गुबुन फारसे जियाउल कामारा बुङोदि इन्डियान पेनेल क'डनि 302 दफानि सिङाव बे केसआव दायनिगिरिफ्रा थैनायनि साजा एबा जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा मोननोबो जानो हागौ। बबेखानि सा 20 दायनिगिरिफोरनि गेजेराव सानै रुपसिं क्र' आरो आल्फा जज तिमुंखौ जिउनि साजा होनो आरो गुबुन सा 18 दायनिगिरिफोरखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा फोसावनो दाबि खालामदों। बिजिरसालिया 302 दफानि सिङाव दायनिगिरि हमदों। दायो बिजिरसालिया साजाखौ होनायनि सायाव थिरांथा लागोन होनना उकिल जियाउल कामारा बुङो। मख'नो गोनांदि 2018 मायथाइनि 8 जुन खालाराव रायजो नाङै सोमावग्लुंनाय अपिनियेल बुथारनाय जाथाया जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।